दा खोथा बुंनायनि सिगां आङो बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय जासिहरग्रो। मानोना सारनि बिथोनजों आरो सारनि सानखांथिजों दिनैनि सोलिफुबाय थानाय मोनसे जोलुर बादायलायनाय बे सोलिबाय थादों। जोङो थांनाय 2020 मायथाइनि सिगाङाव जों नुफेरबोआखैमोन। बेनो सिटि बड'लेण्ड सिएम काप होननाय मोनसे ट्रफिजों भिसिडिसि लेभेलाव गोबां जोंजों मिथिजायै क्लाबफोर दं आरो गोबां जोंजों सिनायलायै गोसो गुदुं गेलेगिरिफोर दं। दा जोङो बे गोसो गुदुं गेलेगिरि बिथांमोनखौ जों बोरैहाय मोनसे गोसो थुलुंगा खांहोनो थाखाय आरो मोनसे स्टेपनिफ्राय गुबुन मोनसे स्टेपसिम जोङो बिथांमोनखौ दैथायहरनो मोनसे थांखिजों नैबे जोङो बड'लेण्ड सिएम काप फार्स्ट एभार मोनसे ट्रफिखौ जोङो खुंफुंदों होननानै जों साननानै लायो आरो जों बुजिगौ। आरो गोबां गामि सिङाव मोजां मोजां गेलेगिरिफोर दं आरो बेबायदि मोनसे हाबाफारि लायैनि खार'नावनो जोंनि गोबां लाइमोनफ्रा गोदोसोनानै थानाय अबस्थायाव थायो आरो गोबां गेलेगिरि बिथांमोना मोनसे प्लेटफर्म मोनैनि खार'नाव गावनि गेलेनायखौ गोसो गुदुं दंब्लाबो बिथांमोना खोमानानै लानो गोनां जानायखौ जों नुबोदों। बेनिखायनो जों सानो दिनैनि दिननिफ्राय जाहाथे गोबां मोजां मोजां लाइमोनगिरिफोरखौ जों फोजाखांगोन आरो बे गेलेगिरि गेलेनायनि गेजेरजोंनो बिथांमोननि गेलेनायखौ जोङो जाहाथे मोनसे स्टेपनिफ्राय गुबुन मोनसे स्टेपसिम जों जाहाथे बिथांमोनखौ सौहैहोनो थाखाय जों मोनसे जांख्ला बायदि भिसिडिसि लेभेलावबो जों दिनै हल्टुगाव भिसिडिसिनि जानानै थांनाय दाखालि 14 थारिख जुन 2025 बिनिफ्राय सोलिनानै जों दिनै सानब्रैयाव आगान होबाय। दा दिनै फाइनाल, बे फाइनाल गेलेलायनायाव मोननै हानजानि गेजेराव जानानै थांदों। दा मोननै हानजानि गेजेराव मोनसेया जाहैबाय बारजेननाय क्लाब आरो मोनसेया जाहैबाय सिउ सिउ क्लाब। दा दिनैनि फाइनाल मेचआव सिउ सिउ क्लाबा से गलाव चेम्पियन आरो रानार्स आप हिसाबै बारजेननाय क्लाब। दा बिथांमोनहा जाहाथे जोंनि नैबे बड'लेण्ड सिएम काप फार्स्ट एभार गेलेनायनि गेजेरजों बिथाङा गावनि केरियारखौ जाहाथे गेलेनायनि गेजेरजोंनो गोजौ फारसे दावखोलांनो हायो। दा बिथांमोननिसिम आंनिफ्राय साबायखर आरो जों फैबाय थानाय समाव जों इयुनाव बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारि लालांबाय थागोन आरो बे हाबाफारियाव जोङो जेब्लायबो जों जेखि बिथोन हरा, गोजौ लेभेलनि बिथोनखौ जों मानिनानै जेब्लायबो जों खुंलांनानै हाबाफारिखौ जों जाफुंहोनायाव जों जेब्लायबो थियारि। साबायखर बावहरो जों सारनिसिम। जों बान्था हिसाबै, चेम्पियनशिप हिसाबै जोङो 7000 रांजों लोगोसे मोनसे ट्रफि आरो रानार्स आपनो जोङो 5000 रांजों लोगोसे मोनसे ट्रफि आरो बेस्ट प्लेयार दङ, बेस्ट प्लेयारखौ जोङो 2000 रांजों लोगोसे मोनसे ट्रफि। दा बिथांमोननो जों बे जिनिसखौ होनाय जाबाय। Thank you. गोजोनथाव खौरां, बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गफेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोगो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।